ताकलाय बहायनो अहम ददम खलायै ताकलाय बिसि बेलायखिनो कतर खलायै लवा जिजाक दुंबुर मेला अबाहायनो पालेयाव हलैया उस्तल नग्रक फाल नग्रक स्लामानि नुकजाखा अहम ददम खलायै 13 जानुवारि 2024 अ सालो बुंनाय पालेयाव हलैया खालै सानजानि सिमिनो उस्तल बिलदोर खलायै जाग्लाया नरक कुपलु बुंलायनाय अ थायो अबाहायनो दुंबुर मेला न मुसाख्रै तंजाजाव जतनो अबाहायनो नुखुंनि जत खैनाय रकनि बागजिगै अबाहायके हाय गायसा बेख्रें खिबिमानि जागा स्राम जाखा दुंबुर मेला नै अबाहायनो नरक ट्रेवैनाय दंदि जिनिहा पाइथाक नायरकमुं पाइथाकनि कामुं सोलोकजाक खाखामजाक अबाहायनो संसार याकार कलां थानाय अबाहायनो आजागानो बगै थांगो याक सुइ रजागो अबाहायनो नुखुंनि हामारि दैसा अहम ददमनि बिसिंखैनो अबाहायनो नुखुंगो हलकनि आयन लबि दंथों हिनै दिवाइ जागो अबाहायनो पाइलायाव हलै खलायै स्टेज रकनो मोसांरै दंखा धांचा रकनो बेबाक नवानि बाय खलायै सालकदुमा सिरि सिटिनि तैनो अबाहायके दुंबुर थायो बेखेरें खिबिमानि थाय सोनाम जागो अबाहायनो गोचांमानि रि रकनो ब्लेंकेट अमलर फालमानि जत उस्तलनो कुपलुं जाग्लाया दाबो स्लामलाय दंमानि नुकजाखा